पहिलानो जोंनि प्रेस मिडियाना हामबाय तै बुबाग्राना खुलुमो याफारो जों दिनै लुपा बाजार सरबं बिसिबाय खबजाक ओ बाजाराव कायसा बाजार सभा काम जयनिं प्रग्राम कायसा पान्दाताबो जों खलायलाय दङ इनखे ओ पान्दाखौ सिनि बिसिङो फाइमानजाक फाइजाक सिनि सीएम साहब दङ टिटिएडिसि हापांनि अनरेबल सीएम बरमगोनां पूर्णचन्द्र जमातिया ए बनकारि बिसिनि गोबां लिडार्स दङ इनखे तिनिनि ओ पान्दागो जोंबाय बा महाराजाना हामजागै सिनि तिप्रावतना हामजागै सिनि ताखुक हांग्राय सिंह जमातिया सत्य सिंह जमातिया तै पदलुचन जमातिया इ कुमार जमातिया अनिल देवबर्मा अनंत देवी देवबर्मा तै पवित्र कुमार जमातियानि नुखुं बरकनि 7 परिवार गई 19 वोटर्स माने 19 जना वोटर्स टीपीएफ जे बीजेपी खाइनाय ताखुक बुकुक सं चिनि थानसानि मारिगो बरक जोंनो हामजागै महाराजाना हामजागै बरक जोंबाय सामिलिं फाइखा बरक न बेलायखनो खा कुवार बैसों लामसगैनाखा तै बेलायखनो हामबाय दिनै नों तिप्रामो थावो जइन खायफैमानि बाङै नोंनि साजागनाय हायबा नों बमनो हामजागै ना बुबाग्राना हामजागै दे नान्दो फानो फियक थानिवा आंबो खरकसा तिप्रासा अंगै बुबाग्राना लगरनाय हिनि वासगै दे नों बुबाग्रानि लगे फायखा बा बम हाय वासगै फायखा दिखसा साय खनारो दे आगोनो जोंखे दफा फियक जावन नाङाबा बुबाग्राखनो कायसे सुङो सु हानिबां बुबाग्रानि लगो जों कायसा जेस उक्ति जों लगरसने हनै जोंबो रताबक